खालामनांगोन मानो होनब्ला दाबसे जायगायावनो बिसोरो बोसोर थानानै मोनसे लबि खालामना लाबाय बेहाय जाय अफिसारफोरानो फैयो बेखौ बिथांमोना सिगिनानैबाबो मानाबाबो लबि खालामजोब्बाय खामानि मावनायनि परिबेस होआ दा बेखायनो बिनिफ्राय होखारनायनि बेबस्था खालामदों अकल उदालगुरिल' नङा गुबुन डिस्ट्रिक्टनिबो एसे सोलाय सोलाय खालामगोन आरो बे माबा मोनसे गाज्रि मोननाय नङा जुदि गोदान जायगायाव थाङोब्ला गोदान गोसोयै खामानि मावनायनि मोनसे परिबेस जायो आरो बेखायसो आरो माने बोसोरफ्रोमबो बे प्रत्येक डिस्ट्रिक्टआवहाय बेबायदि किसान मेला जायो आरो बेबायदिनो दिनै 2026 सननि जे उदालगुरि जिल्लायावहाय मोनसे किसान मेला बाहाय बिथांमोना अर्गानाइज खालामदों बाहाय जिल्लानि मोनफ्रोमबो ओनसोलनिफ्राय आबादारिफोरखौ बाहाय लेंहरनाय जादों आरो दिनै बे अनुष्ठानावहाय जोंहा माखासे साइन्टिस्टफोर फैगोन रिसर्स पार्सन हिसाबै आरो जोंहा जायफोर आबादारि दं बिथांमोना सावरायलायगोन आथिखालाव जों मिथिगौ गोदान टेक्न'लजि ओंखारबाय गोदान मेसिनारिफोर ओंखारदों आरो दानि जुगा गोबां बादायलायनाय जुग बे समाव जों बोरैहाय जों जि खेथि खालामो बेखौ साबसिन हामसिन खालामनो थाखाय सोलोंनायनि मोनसे खाबु बेखौनो बेवहाय सोलोंनो हागोन रायलायलायनो हागोन आरो बिसेस भाबै आंथ' बुंदों जे एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ जोंनि BTC आवहाय जाबायदि अबस्था बेखौ जों थिग खालामनांगोन आरो बेखायनो गासै अफिसारफोरखौ जोंनि आबादारि बिथांमोनखौबो आं खावलायदों जों ज'है खामानि मावनो मानो होनब्ला 80-90% आबादारिनि सायाव माने सोनारनो गोनां जायो दा बेखायनो जों बे डिपार्टमेन्टखौ जुदि एसे गुरुत्त' होआब्ला इयुनाव गोबां जानाय मुवाफोराव हयथ' आंखाल जागोन दा बेखायनो बांसिन जों गुरुत्त' होनांगोन बाहाय बिसेसबा बे दिनैनि बे किसान मेलानि जुगिदि आबादारि आरो साइन्टिस्टफोरनि गेजेराव मोनसे सावरायलायनाय जागोन आरो गोबां बाथ्राफोरखौ बिथांमोना सोलोंनो हागोन आरो दाथ' जिबायदि थासारि मोजां नङा आरो जोङो जिहेतु गोदान सरकार दादों जों गोदान बाजेटआवसो जों फैसा मोनगोन आं नाजानो मोजां फोसाबनो थाखाय दाथ' मोजां अबस्था नङा जों जुदि नायनो थाङोब्ला जोंनि उदालगुरि अफिसखौनो नायदो थांनाय 5 बोसोराव बिथांमोना बे एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव जेबो मावासै बाहाय जिरायनो हानाय मोनसे अबस्थायानो गैयामोन क्वार्टारफ्रा ओरैबायदि बायला जिलामोन थानायनि अबस्थायानो गैयामोन गथे हाग्रा गुदुमोन आं जेब्ला एग्रिकालसार डिपार्टमेन्टखौ दायित्व लानानै जेब्ला बे कम्पाउन्डआव फैयो गथे हाग्रा गोनजा माने पेसाबखाना गैयामोन पायखाना मोजां गैया दैनि बेबस्था गैया जेबो गैयामोन दा बेफोरखौ नुनानै आङो बेफोरखौ एसे फोसाबनो इतिमध्य आखायाव लाबाय मानो होनब्ला अफिसारफ्रा अब्लासो खामानि मावनो हागोन जेब्ला थानाय मोनसे जिरायनायनि मोनसे मोजां परिबेस थागोन अब्लासो बिथांमोनाबो खामानि मावनो हागोन आरो जायो जों बेखौनो सावरायबाय थादों बोरैहाय जों जिखिनि आबाद मावगोन जिखिनि प्रडाक्सन जों खालामगोन बेखौ फाननायनि बेबस्था फाननायनि जायगा जों बेबस्था खालामना होनांगोन आरो दिनै बे बिथांमोना मोनसे टपिक निस्सय लादों बेखौ बिथांमोना खालामगोन आरो खालामनांगोन मानो होनब्ला दाबसे जायगायावनो बिसोरो बोसोर थानानै मोनसे लबि खालामना लाबाय बेहाय जाय अफिसारफोरानो फैयो बेखौ बिथांमोना सिगिनानैबाबो मानाबाबो लबि खालामजोब्बाय खामानि मावनायनि परिबेस होआ दा बेखायनो बिनिफ्राय होखारनायनि बेबस्था खालामदों अकल उदालगुरिल' नङा गुबुन डिस्ट्रिक्टनिबो एसे सोलाय सोलाय खालामगोन आरो बे माबा मोनसे गाज्रि मोननाय नङा जुदि गोदान जायगायाव थाङोब्ला गोदान गोसोयै खामानि मावनायनि मोनसे परिबेस जायो आरो बेखायसो आरो